खुलुमबाय स्टुडिअ आं दायो दं राजीव बसुमतारी। बे समाव बिटिआर सरकारनि मोनसे गिदिर फोसावनाय नोंगौ फिन फोरमायबावदि बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मोनसे गिदिर फोसावनानै होनाय जादों। बे समाव बयबो आइजोफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां, जेराव 8,000 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो मोनसे गिदिर थांखि फोसावदों आरो बे थांखिखौ दिनै गसाइगावनि मैखुन मेलायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोसावनाय जादों। बे समाव फिन फोरमायबावदि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा गासै मोनसे मोननै नङा, गासै 8,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो रां अनसुंथाइ होबावनाय जासिगोन। नोंथांमोना मिथिगौ दे दिनैनि समाव बिटिआर सरकार थामहिनबा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो गोबां रां अनसुंथाइ होखाबाय। गोबां 3,000निबो बांसिन सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 रां हेफाजाब एबा मदद होनायखौ नुनो मोननाय जाबाय थादों। आरो बे समाव फिन आरोबाव प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकार आरो प्रमद बर' थामहिनबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा 8,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो रां अनसुंथाइ होनायनि बाथ्रा बुंदों दिनै गसाइगावनि मोनसे मैखुन मेलनि हाबाफारिनि गेजेराव। आरो बे हाबाफारिनि गेजेराव बिटिआर सरकारा फैबाय थानाय समाव गोबां आइजो आरो लाइमोनफोर गाव थांना थानो हानायनि मोनसे राहा खालामनो हानायनि मोनसे अनसुंथाइ होगोनखौबो बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। फिन फोरमायबावो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गासै 8,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो बिटिआर सरकार रां होबावनाय जासिगोन होनना दिनै फोसावबाय। बे मोनसे गिदिर थांखि, जेराव बिटिआर सरकारा थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो गोबां रां अनसुंथाइ होनायखौ नुबोगासिनो दं। थिग बेबायदिनो आरोबाव प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकार आरो प्रमद बर' थामहिनबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा 8,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो रां अनसुंथाइ होनायखौ दिनै फोरमायदों। बिटिआर सरकारा फिन आरोबाव जौगानायनि थाखाय मोनसे गिदिर थांखि लानाय जाबाय आरो बे थांखियानो जाबाय सेल्फ हेल्प ग्रुपनो रां अनसुंथाइ होनाय। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि गिदिर थांखि, बे थांखिखौ सिगांनिफ्रायनो नुबोबाय थादों। आरो बिनि अनगायैबो आरोबाव फिन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गासै 8,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो बिटिआर सरकार रां होबावनाय जासिगोन होननानै दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा रोखायै फोरमायदों। दिनै बयबो मिथिगौदि दिनै मैखुननि सान आरो बे मैखुन साननि हाबाफारिनि गेजेरजों दिनै गसाइगावनि मेलाव आरो बे मैखुन मेल खुंनायनि गसाइगावनि हाबाफारियाव प्रमद बर' बिथाङा 8,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो बिटिआर सरकारा रां होबावनाय जासिगोन होननानै दिनै रोखा फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बिदिबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा 8,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो रां होनायजों लोगोसे आरो मा सुबिदा होनाय जागोन जों आबुङै मिथिना लानि। দুমাহৰ পিছত আৰু 8,000 আমি সেল্ফ হেল্প গ্ৰুপক পইচা দিম, যাতে আমাৰ সেল্ফ হেল্প গ্ৰুপৰ মহিলাসকলে বাইদেউসকলে নিজৰ ঘৰৰ জীৱিকাৰ কাৰণে কিবা নহয় কিবা উপাৰ্জন কৰিব পাৰে। এইটো হয় আমাৰ লক্ষ্য। আমাৰ গৰ্ভৱতী মহিলাবিলাকে কিছুমান সময়ত তেজৰ অভাৱত বা বিভিন্ন কাৰণত মৃত্যুবৰণ কৰিব লগা হয়। যোৱা পৰহি আমি আই অঞ্চল বিধানকে বনাইছোঁ। আই অঞ্চল বিধানকেৰ দ্বাৰা হাই ৰিস্ক যিবিলাক মানে মহিলাসকলৰ বহুত কমপ্লিকেটেড আছে, যিসকলৰ শাৰীৰিকভাৱে দুৰ্বল, এই মহিলাসকলক আমি মাহত 1,000 কৰি টকা, যেতিয়ালৈকে ডেলিভাৰী নহয় তেতিয়ালৈকে মাহত 1,000 কৰি টকা দিম 6 মাহৰ কাৰণে, আৰু ডেলিভাৰী হৈ যোৱাৰ পিছতো আৰু 4 মাহৰ কাৰণে দিম, যাতে নিজৰ সন্তানটি শিশুটিক ভাল ধৰণে তেখেতে পালন পোষণ কৰি